लोगोफोर जों दा CIT आव थांगासिनो दं CIT आव प्रग्राम जागासिनो आरो मानि प्रग्राम मिन्थिया सिंगार फैयोना मानसि सोर सोरमोनलाय बिराज दा फैगोन बिराज दा ओमफ्राय सोरसोमा दा दिनैहाय आरोना क'क्राझार CIT थांगासिनो मोनायावसो नालाय टाइमा बेसे जाखो खयथा जाखो नायलाय 10:20 ओइ नायनोसै जों होनबा गासिबो नायलांदो भिडिअखौ मोजाङै नायलांदो औ लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो अननानै नै जों दा CIT आव मोनफैबाय CIT सिङाव दं केम्पास सिङाव साजायनायफोरखौ नायदो माबायदि बरिया क्रिसमास पार्टिफोर बायदि खोमसि नुबायलै लाइटआ खोमसि नुबाय हराव नालाय साजायनायफोरखौ नाय बिराज दा खनगासिनोमोन खनखांखोसो ना माखोसोथाय गैला दा खनखांबाय खोमा थाब फैनाय जायासै ना 9:30 आवनो गाखोनो होनदोंमोन सोरसोमा दाया दायो जों Jika